haino hai lamsukjak khapangni dakotai bukuksang ang sakpan rokni bwskango chini chalna haban tokni bwkhaktwi khursatai obono khapangni dakotai bukuksang lai thangnai o tallino 7 tarikni dibor jorao tuidu amchaini hatio tongkosong tongnai lukorok bai boromjuk madam patalkrani kcharo je pherang kokmani o pherang kogi biphiring samani tabukbo thaglaya lukorongni khuktui tongkosong lukorongni khuktui obono boromjuk mem patalkrani thani rangmanthai boboni rangmanthai borongni khuktui sing obono mankha je lai thangnai bisi kaibri kaithamni sikang NRC लागू खालायनाय याखायबा NRC नि बागै केस इमप्लिमेंट खालायनाय हेनै TPF नि सुप्रिमो तंफुरु कामि आमसानि तंकसं लुकरंनो क्रं क्रं आमसायो तंकसं लुकरंनि थानि रां कालेक्शन खालायै सुप्रीम कोर्ट केस नानि हेनै जे रां थुमैतलाङो अबाहाने कक्तमा फियाबा लुकरंनि खुक्तै अबो जोंमानखा जे रां थुमै थांमानि यागुलो BJP नि खुरिवा थाङे आसुगैखा BJP नि खुरिवा आसुगैखा ताई ओ NRC नि बागै केस जे इमप्लिमेंट खाने दमन आबो खलायै मानग्लाग लुकरंनि आबो पुइतु हाइनि बागैनो तिनि पादलकना हाई पादलकना थुथु पादलकना गो बैक अबो सुदु ओ आमसायो सिमिया हास्तेनि क्रं क्रं आमसायोनो लाई थांनाय ओ 7 तारिखनि सालो तंकसं लुकरंनि सागो जे साग दुखुमा माने तै ताबो तिप्रामो थाने बखाक्तै फान छतनै बासाजाक हास्ते कुप्लुं बोबाग्रा लं लिभ याखाबा पादलकना गो बैक हनै जों ताबो क्रंनानै बरकबाय खाफानि दाखोथाय बखुसं पुइलानो नर चिनि चेनेल हाबादं बाय क्रं तने आबो चिनि बखाक्तै कयमुं सेमनार बाय किजा कक सालायनाय सार पुइलानो चिनि चेनेल हाबादं दै बखाक्तै ननो हामबाय ननो बो हामबाय नरनि म सालबोसो अबो हाय खादो मुहिमबो तकनाय गाखबा म एगेन्स्ट रेली सालबोसो खलायजाना आबोनो तै चिनिमो एगेन्स्ट 7 तारिख जे घटना घटिमानि आबोनो तै जों प्रोटेस्ट रेली खलायलायो तामनि के चिनिमो चिनि तेलामरा डिस्ट्रिक्ट प्रत्येकटी ब्लक नि आन्डाराव नमो खायजांनि कक म हायनो सारा त्रिपुरा चरिलाय तंगो जतखन पर्यन्त जों जास्टिस मैयासा अ रिले चरि तंगनाय तामनि हिखाय थांनाय 7 तारिख जों नुखा पुलिस पार्सोनेल तै BJP नि केडार बाहिनी रक जेबाबे चिनि बुरि रकनि उपरो आक्रमण खायका आबो सांगातिक नासले सिंसा सामुं बहाय सामुंनो जों प्रोटेस्ट खायो तामके आरो तेबो जों नुखा जे रेवती महम त्रिपुरा बुबाग्रानो जे राजधानी नि नंखरिया हिंसामानि अमहाय कक कतर रक जों आबो बेलाय खायनो किरि सिंसा कक रक ताम हिंखाय बनो जों सिरिं सिरिं नाय तंमालिया बहायनो पाताल कइनो जेबाबे अश्लील भाषा प्रयोग खायो बुबाग्रानो हिनो आबो खरकसा नेतृत्व नि बिसिं तंगै अमहाय कक रक सानाया बनि बागैनो जों तिनि सुरुचिनो दुस्की आमचाय सिमिया तिनि हदाय बचिनि तेलामरा डिस्ट्रिक्ट नि आन्दारो तंगो बहायनो खना सनि तेबो 29 कृष्णपुर बंगनाय कल्याणपुर ब्लक नि आन्दार बंगनाय म सारा त्रिपुरा राज्यनो म अमहाय प्रोटेस्ट रिली तंथानाय जतखन पर्यन्त जों जास्टिस मैयासा तामनि हिगांखाय बुबाग्रा जेजागा चिनि त्रिपुरा सरकनि थिनांनो नाहारै चिनि हातै दफानि बागै मकलनि मुक्ति याक हाव खिखलाय कलम कपालनि कलमतै याक खिखलाय चिनि हातै दफानि बागै सामुं तंग चिनि त्रिपुरा सरकनि बागै सामुं तंग बनि बागै चिनि बुबाग्रानो जेबाबे बरक अपमान खायो जे भाषा प्रयोग खायो आबो जों सह्य खायनायनि मतया अबनि बागै सारा त्रिपुरा राज्यआव चिनि YTF नि TWF जों त्रिपुरा मथा तै जों मनो जतखन पर्यन्त जों जास्टिस रियासा जों अमहाय प्रोटेस्ट रिले खायथांनाय संग्राम खायथांनाय जों हातै दफानि बागै बुबाग्रानि थानसानि लगेओ बिनि लगे जों तंगो अ थानसा जों जतखन पर्यन्त ग्रेटार त्रिपुरा लैंड आदाय खायमियासा जोंनि बुबाग्रानि नेतृत्व जों अमहाय कैनो जों थानसा खाय सामुं थांथानाय हामबाय खनाय मनखना खापांनि दाखोथाय बुखुकसम बरम गोनां रंजित कुमार देबबर्मा तेलियामरा डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट त्रिपुरा मथाने बुखाक्तै जेबिनि खुक्तनि संकक मानमानि फां फां ताबुक ओ थायो ब्रं बनै खुक्तै संकक मानरोखा जे लाई थांनाय 7 तारिखनि जे पातलखैनानि बाय तंकसं तंनाय लुकरमनि कसारो फेरांकमानि ओ फेरांकमानि बिफिरिं ताइबुसि जरै थाङै क्रंगैनो बबो थायो थाङै अबनि
অবহাই খাদমুং হিমবতক হিন্দানো ইয়াখাইবা অক্রারক সালাংমানি যে হাসতেব রাজা মহারাজারানি মুখ হাদুলিসু কায়া ও তিপ্রাসা বসংনি नै জরাবো ও জরাবো বেলাইদা অরনে হইতিদা ববহাই ইংগै থানো অবনব ওয়ানসলাইজা খাপানি দাखोदा बिखौसं जों जत मांगपलि नरक फुंनानि जों साइटनाय हाददिना चिनि सालसानाय बागै जों चिनि जेला हाबानो बेखादे नखरजों मानजै दंले Oleh media hamai sini diri orang seng long mas klay mana hingga orang kaisa udah sini je padal kena je sini uni stop habis stop sini kumpai pada romo je lagi energi ni hina je energi kes klay na hina je sini di perasa dok harung ni thani rang naharai thumbai sawai boje tapi sini dok hani bagai samung kaya bote kuni politik sa kurang tangga apa ni bagai na seng dini kaisa sini khaduma panda phonok jaka